नोंथांखौबो बरायग्रोबाय दायो आङो दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार राबां ओनसोलाव रुंबां नोगोर होननानै बुङो बेवहाय मोनसे आर'नाइ थियेटार दिनैनिफ्राय स्टार्टिं जाहांदों स' बेहाय सासे जोंनि बर' हारिनि सासे फावखुंग्रि आर्टिस्ट बिथाङा जोंजों दंफायो बिथाङा आदा दाब्ला होननानै बुङो बेखौ बिथाङा आंजों दंफायो बिथाङाबो बे थियेटारखौ नायनो फैदों स' बिथांनिफ्राय आङो फंनैसो खोथा मिथिनानै लानो लुबैदों दिनै बिथाङा नैबे थियेटारखौ नायनो फैदों स' आं बिथांनाव फंनैसो खोथा सोंनो लुबैदों आच्चा सार दिनै नोंथाङा जितु दिनैनि बे थियेटारखौ नायनो फैदों स' नोंथाङा मानि थाखाय नायनो फैदों बे थियेटारखौ बर' थियेटार हिसाबै जों अनसायनांगोन जोंथ' गुबुन गुबुन असमिया थियेटारफोरखौबो नायो बेखायनो बर' थियेटार हिसाबै जों अनसुंथाइ होनायजों लोगोसे जों टिकेट दाननानै नायनायानो अनसुंथाइ होनाय नङा होमबा बेखायनो जोङो बर' थियेटाराबो जौगाखांथों बे आसलाय थियेटारखौ नायनो फैदों स' आं मिथिना मोनबाय बिथाङा अनसुंथाइ होनायजों लोगोसे बे थियेटारखौ नायनो फैदों स' बिथाङा आर्टिस्ट हिसाबै बर'नि आर्टिस्टफोरखौ माबायदि बिहोमा होनो लुबैदों नोंथाङा बर'नि आर्टिस्टफोराबो नै गोदोनि बायदि नंलिया दानि जुगाव स्टेन्डार्ड मेनटेन खालामनो गोनां जायो बेयाव थाखा फैसानिबो खोथा थायो अबयसे असमिया थियेटारफोराव जेरैबायदि बेसेनाव एग्रिमेन्ट जायो आर्टिस्टफोरा खिन्थु बर' थियेटारफोराव बिदि जाया निस्सय बेखायनो थाखा फैसानि अभाब जायो बेखायनो बोरै स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामगोन आर्टिस्टफोरा निस्सय जोंनि रायजोफोरा नायोब्ला बर' थियेटारखौ बिगोमाया फैसाखौ मोनगोन आरो बे फैसाजों निस्सय आर्टिस्टफोरखौ बिथाङा मेनेज खालामनो हागोन आरो स्टेन्डार्ड मेनेज खालामनो हागोन आरो आर्टिस्टफोरा स' आं गासै बर' खौरां नायगिरिफोरखौ बेखौनो फोरमायनो नागिरदों बिथांनिफ्राय जों मिथिनानै मोनबाय जेनेबा जोंनि बर' समाजाव जिबायदि थियेटारफोर सोलियो बेयो बहुत खस्थ'नि गेजेरजों सोलिबोगासिनो दङ स' फैसा थाखा गैयाब्लाबो ओरैनोब्लाबो जेनेबा गावनि दिन्थिनांगौखौ दिन्थिनानै मुंदांखा जानाय बेफोरबायदिबो फैयो बिथांनिफ्राय जों मिथिना मोन्दों ओमफ्राय आदाखौ आङो जोबनायाव मोनसे कुइसन खालामनो नागिरदों दिनै नैबे हालामाव जेनेबा नोंथाङा नायनो फैबाय एबा बिथांमोना बे थियेटारखौ नैबे जायगायाव दिन्थिफुंफैदों बिथांमोना जे बिजनेसनि थाखाय अर्थात फालांगिनि थाखाय खालामदों एबा जोंनि हारिमुखौ जौगाखांनायनि थाखाय नैबे थियेटारखौ बे जायगायाव दिन्थिफैदों बिनि सायाव माबा मोनसे मेसेज होगोन नामा नोंथाङा हारिमु दिन्थिनाय होनबा अकल हारिमुखौल' नायोबाथाय बिजनेस जुदि गैयाबा बे बोसोरफ्रोमबो बे हारिमुखौ दिन्थिनो हानाय नङा निस्सय थाखा फैसा नांखागोन बेखायनो हारिमुखौ दिन्थिनायजों लोगोसे प्रसार खालामनायजों लोगोसे रांखान्थिनि खोथा फैयो नालाय बिजनेसा थाफायो बेखायनो बे दिनै अनसुंथाइखौ नागिरनाय जायो आरो दिनै बेयाव 100 रांनि टिकेट फानदों नङा होमबा बेखौ दानना नायोब्ला लैहोर लैहोर फैनानै रायजोफोरा जुदि नायोब्ला अब्ला बिगोमाया फैसाखौ मोनलांगोन आरो आर्टिस्टफोरनो पेमेन्ट होनो हागोन बेखायनो मोननैबो सोमोन्दो दंलायो बिजनेसआबो थाफागोन हारिमु दिन्थिनायजों बेखिनिखौनो बुंबाय आरो साबायखर थाबाय आदानिसिम बिथाङा बुंबाय दिनै जोंनि बर' हारिया जेनेबा फालांगिजोंबो थाफागोन अर्थात बिजनेसजोंबो थाफागोन आरो हारिमु दिन्थिफुंनाय बेखौबो नाजागोन फालांगिया जुदि थाफायाब्ला बेफोर हारिमुखौ दिन्थिफुंनो हाया बेखौ फोरमायबाय आदाया स' आं बर' खौरांनि जानानै गासैबो खावलायबाय बेफोरबायदि प्रग्राम जायोबाथाय उनावहाय जेरावखि जाया मानो जाहाथे निजिनि हारिखौ फोथांनो थाखाय फैसा गारनानैब्लाबो टिकेट दाननानै जितु प्रग्राम जायो एबा थियेटार सिनेमायानो जा बेफोरखौ नायनो थाखाय आं गासै बर' हारिफोरखौ आं गासैखौबो खावलायनानै दिनैनि आं बे आदाजों मोगा मोगि लानाय आयदाखौ बेखिनियाव फोजोबबाय आंजों लोगोसे केमेरामेन हिसाबै दं सन्जय गयारि आं रादाब बुथुमगिरि एबा गोदोनिफ्राय
बर' महरगिरिफ्रा बेखौ मोना बेखायनो जोंहा बर' थेटारफोरनि महरगिरिफ्रा दावगालांनायाव हारिमुखौ फोथांलांनायाव जा गोहोम खोख्लैनांगौ बे गोहोम खोख्लैनो नाजानायाव जोंहा महरगिरिफ्रा आखा जानानै फैयो मानोना बेफोरबायदि जोंहा रोंगौथि गोनां आं सानो इयुनसिम जोंहा बर' थेटाराव दासिम महरगिरि फैदों थारैनो बिथांमोनाबो जोंहा बर' हारिमुखौ दैदेननायाव गोहोम खोख्लैनो हानायखौ आं मिजिं सानो गोबां खोथा मिथिनानै लाबाय जोङो बिथाङा बर' जिथु हारिमु बेखौ फोथांना लाखिनो थाखाय गोबां खस्थ' खालामबोदों फैसा थाखानि जेबो बिथाङा खोथा बुङाखै स' आङो दा बेखौनो फोरमायनो लुबैदों जेसेबां बिथाङा नाजादों फैसा थाखाजों जेबो सोमोन्दो गैया बिथाङा गावनि देहा एबा फिजिकेलखौ लानानै बर' हारिनि जिथु हारिमु बेखौ लाखिनो थाखाय बिथाङा गावनि देहाखौ बावसोमनानैबाबो बिथाङा खामानि मावबोदों बेखौ जों मिथिनानै मोनदों आंजों लोगोसे केमेरामेन हिसाबै दङ जोंनि केकाटारि आङो रादाब दिन्थिगिरि एबा बुथुमगिरि आं हामबा खुंगुर